Welcome to my JK Mixer YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे JK Mixer YouTube चेनेलावहाय बरायनो थाबाय। आंनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरो बेलखौबो थुनानै होगोन, जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोननानै आंनि चेनेलाव आङो गुबुन गुबुन भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदियै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायोब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन। जोङो नखरनि सोमोन्दै सावरायबाय थादों। नखराव माबोरै खुसिया थायो एबा माबोरै गोजोन नखर दालांनो हायो। नखराव गोजोन जानांगौब्ला एबा नखरखौ गोजोनै सामलायलांनो नांगौब्ला नखरावहाय रांखान्थिनि गोनांथि जायो। जेरै अननायनि गोनांथि जायो, बेबायदिनो रांखान्थिनिबो गोनांथि जायो। नखरावहाय गोबां मुवा बेसादनि गोनांथि जायो आरो बे मुवा बेसादखौ आरजिनो थाखायनो रांनि गोनांथि जायो। नखराव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरा गैयाब्ला माब्लाबा हौवा हिन्जाव बा गथ' गथायनि गेजेरावहाय नांज्लायनाया जायो। माब्लाबा बेमार आजार जायोब्ला बेफोरावबो रांनि गोनांथि जायो। जुदि बेमार आजारखौ नायनो हायाब्ला बेयावबो अहान्थिया सृष्टि जायो। गथ' गथायनि फरायनायनि थाखाय रांनि गोनांथि जायो। गथ' गथायखौ जुदि मोजाङै फरायहोनो हायाब्ला, गथ' गथायनि गोनांथिफोरखौ होनो हायाब्ला बेयावबो अहान्थि एबा दावरावा सोमजियो। बेनिखायनो रांनि गोनांथि जायो नखरावहाय। बे गासै गथ' गथायनि फरायनायावहाय रांनि मदद होनो हायोब्लासो, लोमजानाय समावहाय रांनि मदद होनो हायोब्लासो, नखरनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ आरजिनो हायोब्लासो नखरा हान्थि जायो। दा बे रांखौ माबोरै मोननो हागोन? जेब्ला खामानि मावगोन अब्लासो बे रांखौ मोननो हागोन। गासैनि नखरावबो साख्रि गैया, नाथाय थेवब्लाबो माबा मोनसे खामानि मावनानै एबा बिजनेस खालामनानै रां आरजिनो हायो। मोनसे गोनांथार बाथ्राया जाबाय, जोङो नुनो मोनो जोंनि मानसिफ्रा गोबां बेपार खालामो, फिसा बिला बेपार खालामो, नाथाय सेभिंस गैया। बे सेभिंसआ नखराव गोनांथार। दिनै 100 खामायोब्ला 50 थाखाखौ जानानै जों 50 थाखाखौ सेभिं खालामनांगोन। अब्लासो जोङो रांखौ दोनथुमनो हागोन। खिन्थु जों ओरैबायदिखौ नुनो मोनो, दिनै 100 खामायोब्ला दिनैनो 150 थाखा सेफायनायखौ नुनो मोनो। जोंनियाव -50 जानानै थायो। बेखौ दाहार जानानै थायो। बेनिखायनो सोलोंनो नांगोन जोङो रां आरजिनायावहाय सेभिंस खालामनो जों सोलोंनो नांगोन। दिनै 100 खामायब्ला दिनै 100खौ सेफायालासिनो 50खौ सेफायनानै 50खौ जोङो सेभिं खालामनांगोन। अब्लानो जोङो रांखान्थि लानानै जौगानो हागोन आरो नखरखौ मोजाङै सामलायलांनो हागोन।